रन्जन दैमारि सारखौहाय जों माब्लाबाबो नाब्ला होननानै बुङा एबा गाबज्रियाबो। UNLF, बर' साहित्य सभा, एबसु, DLT बेबायदि दिनै गोबां आफादफोरानो खोलोब खोलोबै बर' माहारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो बुहुमाव माहारि हिसाबै थांना थानो थाखाय दिनै जों नांबोनायखौ नुदों आरो दिनैसिम नांबोदों। आमारावबो नोंनि मोदै हगारनो दिनै हानाय बायदियै आफादनि थांखि बिखान्थिखौ गोसो गोरबोआव जिउआव लानानै आवगायनानै दिनै थै जिउ होलांबाय। जि फोथायनाय बेखौ थै थासान्दै जिउ थासान्दै गोसो गोरबोआव लानानै दावगालांनानै थै जिउ बावलांबाय। दिनै गावसोरनि जि फोथायनाय बे फोथायनायखौ गोथैसालिसिम लांफाबाय। बेनिखायनो दिनै नोंथांमोना जिबायदि अभारटेकिं लादों बे लाइजामनि गेजेरजों नाब्ला हान्जानि सानै मानसिनि नाम ओंखारदों। बिसोरो जाहैबाय बि नायथाव आरो एन गला होननाय। दा बिसोर सानैया एक्चुअली एनडिपि ना मा जोङो दासिमबो रोखा नङा। गेजेराव खौसेथि गैयाब्ला थेर बेथेर जाफिनगोन जोंनि रायजोआ। जोंनि गेजेराव अनलायनाय थायाब्ला गोमोरलांफिनसिगोन जोंनि रायजोआ। दुखुआवबो जोङो सुखुआवबो जोङो खौसेथि जानानै आवगायनांगोन। खौसेथि जानानै आवगायनांगोन। दिनै इउनाइटेड बर' नेक्स्ट एनडिपि अर्थात बारग' एनडिपिनि जानानै मैयानि 26/2/2024 दिनावहाय मोनसे बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि बे निउज चेनेलनि गेजेरजों मोनसे खौरां मोननाय जादों। दा बे गाबनांगौ बिमा नों दिनै गैया नामा रावबो नोंनि मोदै हगारनो दिनै थाङाखैमोन नामा नों फिसा नोंखौ बेंनो रावबो गैया इदि जाबाय नोङो अलखद समाव मोदै रथ' रथ' मानो गाबनांगौ बिमा नों दिनै गैया नामा दिनै सुखु जादों नासय जादों गाग्लोबनानै लाजाबाय। दिनै बर' हिसाबै गोदान मुगानि जारिमिनाव बर'फोरा नाङाखै नङा नांबोदों। गोदोनि जारिमिनखौ आं दिनै बुंफोरनो बिजिरनो सानाखै, नाथाय गोदान मुगानि जारिमिनखौ जों जेब्ला बिजिरो अब्ला नुदों ब्रिटिशनि समनिफ्रायबो बर'फोरा गोबां नांबोदों, गोबां जुजिबोदों, हास्थायबोदों उदाङै माहारि बायदियै हारि बायदियै थांनानै थानो। ब्रिटिशनि शासननि समनिफ्रायनो आसाम कसारी जुबक सन्मिलनी, बर' जुबक सन्मिलनी, ट्राइबल संघ, प्लेन्स ट्राइबल अफ काउन्सिल एबा PPTC, UNLF, बर' साहित्य सभा, एबसु, DLT बेबायदि दिनै गोबां आफादफोरानो खोलोब खोलोबै बर' माहारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो बुहुमाव माहारि हिसाबै थांना थानो थाखाय दिनै जों नांबोनायखौ नुदों आरो दिनैसिम नांबोदों। नाथाय दुखुनांथाव दिनैसिम जों बर'फ्रा हारि बायदि माहारि बायदि माब्लाबाबो देरहायाखै। हारि हिसाबैनो जों दिनै जेनबोदों। थांखि बिखान्थि लानानै नांबोदोंब्लाबो समनि फाखनाव समजों लोगोसे
जोंनि मावथिफोरनि लोरबांथियाव जोंनि दैदेनगिरिफोरनि लोरबांथियाव दिनै खोलोब खोलोब जोंबोदों रावबो नोंनि मोदै हुगारनो दिनै गोमानांबाय हारिनि आखायावनो आलाय सिलाय जानांबाय गावनि रायजोआवनो जिउ गोमानांबाय हारिसानि आखायावनो आलाय सिलाय जानांबाय गावनि रायजोआवनो मेलेमनि दावहायाव गेजेन जानांबाय खुगा थानानैबो बबा जानांबाय मेलेमनि दावहायाव गेजेन जानांबाय खुगा थानानैबो बबा जानांबाय गुबुन हारिनि मेलेमनि देरहाना जानायाव दिनै बर' हारिया सिंबाय नांबाय दिनै बर' हारिया सिंबाय नांबाय मोदै रथ' रथ' मानो गाबनांगौ बिमा नों दिनै गैया नामा रावबो नोंनि मोदैखौ हुगारनो दिनै बे खौरां मोननायनि गेजेरजोंनो दिनै बारग' एनडिबि हिसाबै जों दिनै मोनसे प्रेस मिट लादों दा बे प्रेस मिट हाबाफारियाव बाहागो लाफैनाय खौरांगिरि फंबायनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय लोगोसे बे खौरां मेलखौ नायगिरि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ बारग' एनडिबिनि जानानै गिबियाव खुलुमबोनाय थाबाय गिबियाव दिनै जों बारग' एनडिबिनि गोनांथार खौरां मेल लानायनि गुबै थांखियानो जाबाय जे मैया जोंनि बर' हारिनि बा बर' जातिनि गावसोरनि जि फोथायनाय बे फोथायनायखौ गोथौै सालसेम लांफाबाय बेनिखायनो दिनै नोंथांमोना जिबायदि अभारटेकिं लादों सासे नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि सोद्रोमा हिसाबै बर'लेण्ड आर्मि हिसाबै बे फोथायनायखौ नोंथांमोनाबो दिनै जिउ थैथासान्दै दिनै गोसो गोरबोआव लानानै दावगानांगोन नांगौ जायोब्ला बे फोथायनायखौ गोथै सालिसिम लांफानो नांगोन फासयब्ला जानाय नङा आखाइ दैखांब्ला जानाय नङा आफादनिफ्राय खारलाबा जानाय नङा If you are a real patriot, you have to take your conviction to the grave. Jadi नोंथांमोना गावखौनो साफा साफा माहारि सिबिसुला उदांस्रि दावहारु नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि सोद्रोमा एबा बर'लेण्ड आर्मि होननानै सानदोंबा नोंथांमोननि जि फोथायनाय जि अभारटेकिं लानाय बेखौ गोथै सालिसिम लांफानांगौ दिनै बर' माहारिनि गेजेराव मोनसे बाथ्रा बुंनाय दङ जे मै नुयोब्ला होसोयो मुसा नुयोब्ला फासयो जेब्ला माने मै नुबाय मोनजागोन आंबो मोनगोन होननानै होसोलाबायबाय मुसाया नुजाब्ला खारफिनबोबाय आं फोथायो दिनै नोंथांमोना मुसा नुब्ला फासयनाय नङा थामहिनबा दुखु दाहा मोनब्ला फासयनाय नङा
मोजां गाज्रि दुखु दाहानि गेजेरजोंब्लाबो आं फोथायदों नोंथांमोना जिबायदि समायखिरा लादों बेबायदि दावगालांगोन आरो माहारिखौ सिबिलांगोन। So in the last but not the least, I would like to thank the मोनसे गिदिरथार आफाद बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त गयारी सारनि मुङावहाय गांसे लाइजाम पस्ट अफिसजों दैथायहरजानाय बे लाइजामावहाय बिथांखौ गाज्रि मोनसे अजद एबा गाज्रि मोनसे मेसेजनि गेजेरजों जोंनि पावनदार गायसनगिरि मानगोनां डियार नाब्ला सारनि हान्जानि सानै नामा जाहैबाय बि नायथाव आरो एन गला बिथांमोननि एड्रेसाव बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि बिथांनिसिम मोनसे अजद सहैनायखौ जोङो बारग' एनडिबिनि जानानै जोङो जोबोद दुखु फोरमायबाय आरो जोंहा थोजासे जोङो बिथांनि सायाव गिबियावनो जोङो निमाहा बिगोरो। गिबियावनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनि जानानै आङो गासै नायगिरि नोंथांमोननिसिम सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। थारैनो मैयानिफ्राय बा दाखालिनिफ्राय लानानै एसे दावराव दावसि सोलिबाय थादों लाइजामनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी सारखौहाय जे सोंखारि हरनाय दा बिनि सायावनो मैयानिफ्राय गोबां बाथ्रा ओंखारलायदों आरो बे लाइजामनि गेजेरजों नाब्ला हान्जानि सानै मानसिनि नाम ओंखारदों। बिसोरो जाहैबाय बि नायथाव आरो एन गला होननाय। दा बिसोर सानैया एक्सुअलि एनडिबि ना मा जोङो दासिमबो रोखा नङा। बेवहाय लाइजामावहाय होनदों नाब्ला हान्जानि होननानै। दा नाब्ला हान्जानि होननानै बुङोब्ला बेयावथ' जोबोद गोरोन्थि दङ। एक्सुअलि जोङो रन्जन दैमारि सारखौहाय जों माब्लाबाबो नाब्ला होननानैबो बुङा एबा गाबज्रियाबो। जोङो बिथांखौ रेसपेक्ट होनानै आरो जोङो बेयाव गोदोनिफ्रायनो आरडि ग्रुप हिसाबैसो जों लिरबोयो। गतिके बेयाव नाब्ला हान्जा होननायनि लोगो लोगो बेयाव रन्जन दैमारि सारनि खोथाया फैदों। दा एक्सुअलि बेयो जोबोद दुखुनांथाव जादों। बिनि खोथाया फैनाङा नाब्ला हान्जा होननानै बुंदों। दा एक्सुअलि बिथांमोना सोर? बिसोरो एक्स एनडिबि नामा? बेयाव रोखा गैया। जायानो हक बिसोरो जुदि बेफोरबायदि हरदोंबा लाइजाम हरदोंब्ला बिसोरनि सायावहाय नायबिजिरनाया सोलिनांगौ आरो दिनै बिसोरो लिरहरदों जे बै हुकजिरनि खोथा बियो 1952 मायथाइनि गाहाय प्रेसिडेन्ट जेबि हागजार बियो प्रेसिडेन्ट बियो। दा बैफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौहाय जुदि गोथौयै सालिजारि खालामनानै नायदोंब्ला आरो बिथां नीलकान्त गयारी साराबो गावनो फोरमायनानै लादों बे एक्स एनडिबि जानो हाया। मानो होननानै बुङोबा बियो गोबां खोथाखौनो गावजों थाफानाय एबा गावसोरनि मानसि बा सोरबा सासे मोनथिनाय हान्जा जागोन बेखायसो बिथांमोनखौ एटाक खालामदों। थ' जोंनि एक्स एनडिबिफ्रा दिनै बिथांनि मा स्पिच होदों हयथ' बेखौ नटिस खालामाखैबो जानो हागौ। बिथाङा तामुल बाक्सायावहाय मा प्रेस मिट होदों मा बुंदों बेखौ हयथ' जोंनि एक्स एनडिबिफ्रा नटिस खालामाखैबो जानो हागौ। दा जोंनि बर' समाजाव गोजोन थासारि सोलिबाय थानायखौ हयथ' बेले बेजे लाबोनो थाखाय माबा मोनसे कनस्पिरेसि सिङाव थानोबो हागौ। दा नैबे लाइजामनि गेजेरजोंहाय बेबायदि सोंखारिनाया जोबोद दुखुनांथाव जादों। आरो दिनै नाब्ला हान्जानि होननानै बुंदों। आं गोबाव सम नाब्ला सारनिनो खामानि मावबोनाय जोङो रन्जन दैमारि ग्रुपनिनो जों आरडि ग्रुपनिनो जों माब्लाबाबो नाब्ला हान्जानि लिरफेराखै। हयथ' सिङाव माबा मोनसे कनस्पिरेसि थानो हागौ आरो बे हयथ' एक्स एनडिबि जानो नङा। जुदि नोंथारगौबा बिसोरनि सायाव नायबिजिरनायाथ' जागोन। जों अलरेडि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनि जों बाक्सा डिस्ट्रिक्टखौ जोङो
फोरमायहरबाय बिथांमोनखौ नागिरनांगौ मोनोबा बिथांमोनखौ साजा होनांगौ एसेनोसै गोजोन्थों बारगो एनडिपि हिसाबै जे मैयानि जिखिनि दुलाराय बर' साहित्य सभा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त गयारी सारनिसिम जिखिनि लाइजाम हरनाय बे बिथांमोननि सानैनि जिखिनि मेसेज बे बर' साहित्य सभानि जिखिनि माखासे सिंनि बाथ्राखौ बुंनाय हिसाबै जोङो दिनै बेखौ खेंफोरथि हिसाबै होनो थाखाय जों आवगायदों बेनो जाहैबाय जोंनि बारग' एनडिपिफोरनि सायावहाय जों मोनसे तदन्त खालामनाय जादों जे जायगायाव दिनै सानै बारग' एनडिपिफोरनि नाम ओंखारनाय लगे लगे जोङो दिनै गुवाहाटि कामरुप मेट्र' सिटिनिफ्राय लानानै आरो जाय जिल्लाखौ दिनै मुं खारिदों बाक्सा जिल्लानि तामुलपुर आरो बाक्सा बे जिल्लानि सिङाव जेसेबांनाखि बारग' एनडिपिफोर दङ बिथांमोनखौ दिनै जोङो जोंनि इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि गाहाय नेहाथारि आफादगिरि बिथांमोनखौ लानानै महकुमानि गासैबो दैदेनगिरिफोरखौ लानानै नैबे बिनायथाव आरो एन गला बिथांमोनखौ दिनै जोङो नागिरदों जे बिथांमोना जुदि बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त सारनिसिम जिखिनि एलिगेसन लाबोदों बेखौहाय जों दिनै सिन्था खालामदों जे जोंनि बारग' एनडिपिफ्रा मालालाबो बर' साहित्य सभानि सोमोन्दै एसेबां बिथोराव हाबनानै बेबायदि बाथ्राखौ बुंनायखौ दिनै जोङो एथ' गोरलै नङा बेनिखायनो जों मोनसे बिसास खालामदों जे बेयो मैयानि जिखिनि गयारी सारनिसिम जिखिनि लाइजाम हरनायखौसो दैथायहरनाय बे दैथायहरनाय हरगिरिफ्रा हयथ' जोंनि बारग' एनडिपिफोरनि नङा जानो हागौ बियो हयथ' सेकेन्ड पार्सन बा थार्ड पार्सन मानसिबो जानो हागौ दा बेनिखायनो आं बर' साहित्य सभानि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारि आरो गासैबो साहित्य सभानि दैदेनगिरिफोरनिसिम जोङो बारग' एनडिपिनि जानानै बार बार जों रिकुवेस्ट खालामदों जों दिनै बेखिनि हाबायाव जुदि सोरबा जुदि जरित्र दं मानोबा पार्सनेलि बेखौ जोङो इउनाइटेड फराम हिसाबै बा बारग' एनडिपि हिसाबै सम आरो थासारिखौ नायनानै जोङो बिथांनि सायाव गोख्रों साजा होनाय जागोन आरो जुदि जोंनिफ्राय नागिरनानै जुदि जों बे मानसिखौ जुदि मोनाब्ला हयथ' बे सेकेन्ड पार्सन जानो हागौ बेखौहाय जाहाथे बर' साहित्य सभानि आफादगिरिनिफ्राय लानानै गाहाय नेहाथारि बिथांमोननि टीमा जाहाथे बे मानसिखौ सं दाननानै जाहाथे बर'नो हायोबा जुदि सोर बिनि सायाव बे बाथ्राखौ मानो बुंदों बेखौ जाहाथे हमनो मोनोब्ला फारि फारियै सोंनाय फिन्नायनि गेजेरजों स्पष्ट जागोन बेखौ जोङो दिनै जोंबो फोथायनाय दङ बेनिखायनो दिनै बर' साहित्य सभानि बाथ्राखौ दिनै एक्स एनडिपिनि मावथिफ्रा सोरबा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोरबा दिनै उजि ब्रह्मखौ सोरबा दिनै कमलाकान्त मुसाहारिखौ सोरबा दिनै प्रमद बर'खौ लानानै एबसुनि एजेन्ट दिनै बेबायदि बाथ्राखौ लानानै दिनै एक्स एनडिपिनि बारग'फ्रा मावथिफ्रा आं बेबायदि बुंगोन आं दिनै बेखौ आसा खालामाखै मानो होनब्ला दिनैहाय जोंनि एक्स एनडिपिफोरनि दिनैनि थासारियाव जिबायदि जोङो अनलायनायनि गेजेरजों जों ज' ज'यै जोंनि माखासे खामानि मावनो गोनां खामानिखौ मावनो थांबाय थानायावहाय बा इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि माखासे ज' जानानै जिबायदि दानि थासारिखौ नोजोर बोनानै जोंनि जिखिनि मोजां मोनसे परिबेसखौ नुनानै हयथ' जोंनि गेजेराव माखासे गावस्रा होफिनलायनायनि माखासे परिबेसखौ हयथ' सोरबा सेकेन्ड पार्सन मानसिफ्रा हयथ' खाबु लादोंबो जानो हागौ बेनिखायनो आं दिनैहाय बे ससियेल मिडियानि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन जुदि सोरबाया बे खिनियाव जुदि जरित्र दंमारोब्ला बेवहाय जोंनि बिथांमोना थाबैनो सिखार जानांगौ थाबैनो जोंनि बारग' एक्स एनडिपिनि दैदेनगिरिफोरनिसिम फैनानै क्षमा बिफैनांगौ आरो गमामायै जुदि नंथारगौब्ला बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त गयारी सारनिसिमबो बिथाङा क्षमा बिनांगौ आं बेखिनिखौ खावलायबाय आरो बर' साहित्य सभा आफादाबो
जों जेसेबां नाजादों बे कालचारखौ हमनो थाखाय बर' साहित्य सभा आफादाबो नोंथांमोनाबो जिराया जासे बिथांखौ नागिरनो थाखाय नोंथांमोननि टीमनि गेजेरजों मोनफ्रोमबो जिल्लायाव जाहाथे बेखौ संदाननो थाखाय संगालि हगारो बेखिनिखौ जोङो दिनैहाय बारग' एनडिबिनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय थाबाय आरो जोंनि बारग' एनडिबिनिफ्रायबो एनडिफोरा नेक्स्ट एनडिबि मिरुनिफ्रायबो जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो बे सानै मानसिखौ जोङो दिनै नागिरनो थाखाय जों दिनै दायथ' हरखाबाय आरो दिनै नागिरबायबो थादों दिनै नागिरनानै मोनैनि थाखायनो दिनै जोङो गोबाव सम जायोब्ला हयथ' जोंनि गेजेराव माबा मोनसे सन्देह थानो हागोन बेखिनिखौ मिजिंथिनाय गेजेरजों दिनै जोङो गेजेराव फैगोरनानै बे प्रेस रिलिजखौ जों होग्रोबाय बेनिखायनो प्लिज अननानै बर' साहित्य सभा आफादजों बारग' एनडिबिफोरजों जोंहा मालालाबो सुथुर नङा आरो बर' साहित्य सभाया बर' हारिनि बर' जातिनि राव हारिमु थैनाय थांनाय गासैबो बिथिंखौ लानानै दिनै बिथांमोना बर' हारिनि गेजेराव गिदिर दायित्वखौ लानानै दिनै रुजुनबाय थादों दायित्वखौ लानानै खामानि मावबाय थादों बे खेत्रआवहाय जोंहा एक्स एनडिबि हिसाबै बारग' एनडिबि हिसाबै जोंहा बेवहाय बर' साहित्य सभाखौ गाज्रि मोननानै जोंनि सोरबा सासे बिबथिया जे बेखौ बुंगोन बेनि सायावबो जोंहा इसेबां फोथायनाय गैया बेनिखायनो आं दिनैहाय बर' साहित्य सभानि गासैबो मिरुनिफ्राय लानानै जिल्लानिफ्राय लानानै आनसलिकनिफ्राय लानानै प्राइमारिसिम सारमोनखौहाय बा दैदेनगिरिफोरखौहाय जोंनि गेजेराव जुदि सोरबाफोर माबाफोर जुदि भुलफोर बुंफ्लांबायदोंब्ला नंमारगौ जायोब्ला जाहाथे बेनि सायावबो दिनै जोङो क्षमा बिनाय थाबाय आरो नंगौ जायोब्लाबो जोङो बेखौ उनहालागैयाव जों मा स्टेप लानांगौ मा दायित्व लानांगौ बेखौ जों लालांनाय जागोन बेखिनिखौ जोङो बारग' एक्स एनडिबिनिफ्राय जोङो बर' साहित्य सभा आफादनो आरो बर' रायजो राजानो बर' जातिनि दल संगठनफोरनो जोङो दिनै बेखौनो बे प्रेस मिटनि गेजेरजों जों फोरमायहरनाय जाबाय।